थांनाय 13/8/2024 थांनाय जि मंगलबार जोंनि टंलायावनो थानाय मोनसे पावार हाउस बेयाव मोनसे जाथाय जादों आरो बेयाव जिखिनि जाथाय जाबाय जोङो बिदिना जोङो खबरखौ मोनदोंमोन आरो बेयाव पावार हाउसाव जिखिनि गुबुन जायगानिफ्राय जिखिनि जोंहा लेबारफोर दंफैयोमोन लेबार मावो आरो बेजोंनो जोंनि टंलानिनो साखाथि हाइनिगाव बेनि सानै जि आइजो बिथांमोनाबो बेयाव गेजेर ससेयाव लेबार मावोमोन आरो बेयाव बिथांमोनजों मोनसे नुलायनाय माथो होलायनायनि मोनसे थासारि बिथांमोननि गेजेराव जादोंमोन आरो बेयाव सासे मिया लेबारजों सासे उजित बर' होननाय जि बिसि मिनुति बर' बिथाङा मोनसे खना खनि आरो महाबा लोगो हमनाय बेबायदि मोनसे थासारि जालायदोंमोन होननानै जोङो मिथिनानै मोनदों आरो थिग बेबायदिनो थांनाय जि मंगलबार बे मंगलबाराव बिथाङा बाजार जानो फैदोंमोन आरो बाजार जानो फैनायाव बे पावार हाउसाव खुब सम्भब माने सानजौफुंनि 1टा-2टासोआव बै पावार हाउसाव हाबहैदोंमोन आरो हाबहैनायाव खुब सम्भब बे जाय सेंग्रा मिया सेंग्राजों फनाव जुगाजुग दङमोन बेयाव बिथांखौ लोगो हमनो थांदोंमोन होननानै जोङो मिथिनानै मोनदों आरो लोगो हमनो थांनायाव सासे मालुति राभा होननाय सासे आइजोआबो मिनुति बर'जों थांफादोंमोन आरो मिनुति बर'खौ बिथाङा भितराव हाबलांनायाव मालुति बर'आ एसे बाहेरायाव थालांदोंमोन आरो बेयाव थांनायाव बै मिया जि सेंग्रा बेयाव बे मिनुति बर'जों माने बियाय माने गाज्रि मोनसे सोमोन्दो बेबायदि खालामनायखौ खाथि खालानि जि सेंग्राफोर बेयाव नुदोंमोन आरो बेयाव नुनायाव बिथांमोना मिनुति बर'नि जि फिसाय उजित बर' बिथांनो फोरमायहरदोंमोन आरो बिथाङा फैनानै बे जाथायसालियाव फैदोंमोन आरो बे जाथाया खोब गमामायैनो खोब गाज्रि जादों आरो बेखौ जोङो एबसु हिसाबै कन्डेम खालामदों जाहाथे बे जाथाया ओनसोलनि थासारिफोरखौ गाज्रि खालामदों आरो जों एबसुनिफ्राय बेखौनो जों स्ट्रंलि जोङो खावलायनो सानदों जिखिनि थासारि बेयाव सोमजिबाय गुबुन जायगानिफ्राय जिखिनि लेबार मावनो फैनाय जायखौ सुबुंफोर दङ मिया सुबुं बिथांमोना जाहाथे भबिष्यतआवबो नैफोरबायदि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो जोङो एबसुनिफ्राय बिथांमोनखौ जों हुमखि होदों खावलायदों जाहाथे उननि समाव बेबायदि जाया आरो दासिमहालागै जिखिनि जाथाय बेयाव जादों बे समावनो प्रखाखना फैदोंमोन आरो प्रखाखना बिनि जि मेनेजार बेखौ हमनानै लांदों आरो लांनायनि उनाव हिन्जावनि जि गारजेन उजित बर' बिथाङा थानायाव एजाहार होदों आरो बे एजाहार होनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलनि थाना बियो जाय कालप्रिट मिया बेखौ हमदों आरो बिथांखौ दासिमहालागै हमनानै थानायाव बा जेलाव दोननाय जादों आरो लोगोसे जि हिन्जावसा सानै बियो दासिमहालागै गोमानानै दङ आरो दासिमहालागै बिथांनि जि फिसाय उजित बर' बियो नागिरबाय थादों आरो जों हानायसिमहालागै एबसुनिफ्रायबो नागिरनायनि जि मदद आरो बेखौ जोङो खबर लाबाय थादों आरो बेनिफ्राय जोङो जेब्लासिम हिन्जावसाखौ लाबोनानै बिथांनिफ्राय जिखिनि खोथाखौ जोङो मिथिगोन अब्लाना निस्सय आयेन भाबै जिखिनि दायनिगिरिया साजा मोननांगौ बेखौ जाहाथे मोनो आरो प्रखाखनखौ जोङो खावलायनो सानो नैबे मिडियानि गेजेरजों जाहाथे प्रखाखना जि हिन्जावसा सानै गोमानानै दङ बिथांमोना निस्सय गिनानै गोमानानै दङ बिथांमोनखौ नागिरनायनि थाखाय जाहाथे प्रखाखनाबो दायथ' लायो आङो खुसिजोंबो जोङो सावरायदों इमिडियेट जाहाथे हिन्जावसा सानै बिथांमोना बारा गोजानाव गैया होननानै जों गम मोनदों टंला एरियाफोरावनो बिथांमोना थागोन आरो बिथांमोननि जि मबाइल दासिमहालागै अफ दङ जाहाथे बिथांमोनखौ नागिरनानै इमिडियेट लाबोनानै बिथांमोननिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जे बै जाथाया बोरै जानाय
दायो जोङो मिथिनानै मोनदों जे दायनिगिरिखौ हमबाय आरो दायनिगिरिखौ निस्सय साजा होगोन आरो जोंनिफ्राय बेखौनो खावलायनाय एबसुनिफ्राय जिखिनि जाथाय जाबाय जाहाथे भबिष्यतआव बेबायदि जोंनि बर' बिमाफोरनि बा जोंनि बर' बिनानावफोरनि जाहाथे गुबुननिफ्राय फैनानै जे लेबार मावनो फैनाय जे लेबार सुबुंफोर बिथांमोना जाहाथे नोजोराव होआ जों एबसुनिफ्राय बेनि गोख्रों रावजों खावलायदों आरो बे जाथायखौ जोङो दिनै निन्दा खालामो बेबायदि जाथाया जाहाथे जोंनि ओनसोलाव जानाङा आङो एबसुनिफ्राय बेखौनो स्ट्रंलि भाबै आं मिडियानि गेजेरजों आङो फोरमायदों। खालामजानाय जिथु दाय फोनांजानाय बे सानै हारिया खारखोमानानै दङ होननानै बुंदों जेराव माखासे आर'ज जादों गोदान बियो निस्सय बै खालि जाथाय जाखालि हौवासाया जिहेतु मोनसे टेनसनाव दङमोन अकस्मात माने जाथाया जाबाय बिथाङा बेयाव केसखौ साभाबिकखा बियो माने धर्षण जादों बा रेप जादों होननाया बे साभाबिक बिथाङा बे केसखौ होदों नाथाय जितु नैबे थासारिखौ दाबो जोङो मोगथां महराव जों लाबोनो हायाखै जितु हिनजावसाया खारखोमानानै दङ जाय दायनिगिरि खालामदों बिथांमोननिफ्राय जोङो स्टेटमेन्टफोर माने बिथांमोननि जि बुंनाय राव बेखौ जों जेब्ला मोनगोन अब्लाना बियो क्लियार जागोन आरो जेब्ला क्लियार जागोन निस्सय बे दायनिगिरिया साजाखौ मोनगोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।